खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ गोबां समनिफ्रायनो दाबि होबोगासिनो दं। बै दाबिखौ थांनाय 31 आगस्टनि 2020 तारिखाव जाना थांनाय आसाम एसेम्ब्लियाव बिजेपि सरकारा चन्द्रन ब्रह्म बिथांखौ बिलखौ पास खालामनो थाखाय बारम्बार बुंनाय सत्तेयावबो बिथाङा जोंनि बर' कसारी अट'नमास बिलखौ पास खालामना होलाङाखै। बेनि थाखाय केन्द्रीय जिथु जोंनि मिरु आफादनि थोननाय बायदियै बा थोननाय लेखायै जों नैबे नलबारि डिस्ट्रिक्ट UBPO नैबे बनजार सावनानै धिक्कार गावनाय हाबाफारिखौ लानाय जाबाय। आरो बेनि थाखाय आं बे चन्द्रन ब्रह्म बिथांखौ बेखौनो बुंनो सानो जे बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जि राजनितिक गेलेदों बिथाङा बा जों जिखिनि बर' कसारी अट'नमास दाबिबोबाय थानाय बे बिलखौ पास खालामैनि थाखाय जों बेखौनो बुंनो थाङो बियो बिथाङा सासे जोलैनि हांगार बिखौ जोङो मुर्दाबाद होनो सारा जे BPF मुर्दाबाद होनना बुङो। मुर्दाबाद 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 चन्द्रन ब्रह्म मुर्दाबाद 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 मिलारानी मुर्दाबाद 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 BPF मुर्दाबाद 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 नो बीकेसी नो रेस्ट नो बीकेसी नो रेस्ट नो बीकेसी नो रेस्ट UBPO लॉन्ग लिव UBPO लॉन्ग लिव UBPO लॉन्ग लिव जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय। दिनैनि बे बनजार सावनाय हाबाफारिखौ जोङो मोनसे जाहोनाव लानो गोनां जादों। मानो होनना बुङोब्ला जोंखौ BJP गभर्नमेन्टआ थांनाय एसेम्ब्लि इलेक्सननिफ्रायनो जोंनि बे बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ खालामना होनो होननानै थाङै थाङै दिनै 5 बोसोरानो जाबाय। बेनि गेजेराव बिथांमोना जितु क'लिशन गभर्नमेन्ट BPF आरो BJP बेनि गेजेरावनो जोङो WBT मिनिस्टार WBT एन्ड BC मिनिस्टार चन्द्रन ब्रह्मआ बिथांखौ दायित्व होनाय जादों जेनेबा बर' कसारी अट'नमास काउन्सिलनि बिलखौ पास खालामनो थाखाय। थांनाय 31 आगस्टनिफ्राय 3 सेप्तेम्बरसिम जितु बे एसेम्ब्लि सेसनाव कमतापुर अट'नमास काउन्सिल मरान मटक अट'नमास काउन्सिल गासैखौबो खालामना होयो नाथाय जोंनिखौ थालांहोदों। दा बे थालांहोनायनि बेलायाव जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला गावारिनिनो सासे BPFनि WBT एन्ड BC मिनिस्टारसो बिथांनो दायित्व होनाय जादों नाथाय बिथाङा गावनि दायित्वखौ पालन खालामाखै आरो जोंनिखौ बिथाङा बिलखौनो इन्ट्रडिउस खालामाखै। बिनि गुदियाव जों खोनानो मोननाय बायदिब्ला BTC इलेक्सनाव BTC इलेक्सनाव जेनेबा BKCखौ पास खालामब्ला माबा मोनसे इम्पेक्ट जागोन होननानै जों खोनानो मोन्दों। बिनि थाखायनो बिथाङा बेखौ खालामाखै होननानै जों मिथिनो मोननाय जादों। दा बेखायनो जोङो बाहेरानि बर'फ्रा मोनसेल' खावलायनो लुबैदों BPFआ बाहेरनि बर'फोरखौ लानानै माब्लाबाबो राजनिति खालामनो जाहाथे दा नाजाथों बेखौनो जोंनिफ्राय जों खावलायनाय थाबाय। आरो बिथांखौ जों दिनै सोंखारिदों मानो होनब्ला बिथाङा सासे जोलैनि हांगार नङाब्ला गुबुन जेनेबा कमतापुर अट'नमास काउन्सिल मरान मटक अट'नमास काउन्सिलखौ बिथाङा गावनो इन्ट्रडिउस खालामदो गावसोरनो पास खालामदो नाथाय जोंनिखौ बिथाङा माब्लाबाबो पास खालामनाय जों नुनो मोनाखै। बेखायनो जोंनि नलबारि डिस्ट्रिक्ट खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय मिरु आफादनि बिथोननि बायदि जों बिथांखौ जों सोंखारिदों आरो बिथांखौ जोङो जोलैनि हांगार होननानै जोङो आखिया होदों एबा जोंनि गोसोआव फोथायना लादों। आगोलनि रादाय बायदियै जुदि जोंनि बायहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ दाफुंना होआब्ला जोङो जंगि आन्दलन एबा बेनिख्रुइ देरसिन आन्दलन खालामनो थाखाय बाहेरनि बर'फोरा जों थियारि। बेखायनो नांगौ समाव जोङो बे आन्दलनफोरखौ खालामनाय जागोन। बे समाव जाहाथे बिथांमोना जोंनि बर' जेबो आक्षेप थाया। बेजों लोगोसे मोनसे खावलायनाय दङ जे बाहेरनि बर'फ्रा जेनेबा BTDनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा सोरबा BPF खालामना दोङोब्ला बिथांमोनखौ जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय नलबारि जिल्ला आफादा खावलायदों जे बिथांमोना थाबैनो पदत्याग खालामनांगौ। बेखिनियानो आंनि खावलायनाय। नोंथांमोननि जितु आन्दलना बे BPF जितु सोरखारनि सायाव थामहिनबा जानो गोनां जितु इलेक्शननि सायाव माबाफोर गोहोम खोख्लैनो सानदों नामा नोंथांमोना? बेखौथ' जोङो माने BTCनि भितराव जों भटआनो होनो मोनखाया। भटआ होनो मोनाबा जों माबायदि इम्पेक्ट खालामनो हानो। बेखायनो बिथांमोना जोंनि बाहेरानि बर'फोरखौ लानानै जाहाथे बेबायदि पलिटिक्स एबा राजनिति गेलेया बेखौनो जों बिथांमोनखौ खावलायदों आरो जों BPFजों माब्लाबाबो गैला। Institute of Health Science
पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इनस्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इनस्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इनस्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इनस्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।